गोलोम बोथोरनि दान सोरांफोराव सिथ्लायाव गिसिब सिबै सिबै सल'बाथा खोन्थायोमोन जेब्ला आबौआ। सल'बाथा बादिनो खोन्थायोमोन बियो जोंनिनो आद्रा जारिमिन। आबौआ बुंनायमोन, जारिमिना जारिमिनानो, बियो गावनो बुङो गोबां बाथ्रा, बियो लाखोमा जाया सिखोमा जाया। समफोरा जेरैबायदि खारसुमै, अलसियाफोरा हां लानोबो खाबु गैयै बादि। बेयावनो गोरसेनायनि नोजोर खाबु फलानफोरनि। गोबां जारिमिन गोदोलांबाय बिब्दियैनो, गोबां जारिमिन सिखोमा जाबाय गोहो गोरा आखाइ गोलावफोरनि इसारायाव। लोरबांफोरनि सायाव बोलो बाहायबोनाय, नासयनाय आरो गादबनायनि बेनोथ' गोखा सैथो। सोरगिदिं जेरैबो आखाइ गोलावफोरनि सोफै सोफै जोंनि बारि बागान नबथियाव बियाद लेवाफोरबादि मानग्लाबहां रोदा सुहां। बेनिख्रुइ दाहानि बाथ्रा आरो मा दंबावो? जों बयबो मिथिगौ, जोंनि सिनायथिया, जोंनि जारिमिना बेल' नंथारा। बुरखांजायै लंथाइ, गोदोमिनारि सम्पद, आरिमु सम्पदफोरा जेन बुंगासिनो दं हब्रा हब्रा बोदला जायै जोंनि जारिमिन। थारैनो दं दाबोनो बैसुमुथियाव बिखासे जारिमिन गोबानानै निजोमै। जों नाथाय मोनदांस'वाखै, सिनाय रोङाखै, संदान हायाखै। जारिमिन गिबि मुगानि सुबुंजों जोंनिनो आंगो नेरसोन गोसोम फैसालि दन्दर दन्दर सिथिब्राबगासिनो दंबोयो। थार सिनायथिनि दोंसे लामानि आंखालाव फैसालि खोबथेजानाय जोंनि खांसोर जारिमिन। थारैनो आंखाल जोंहा गोदोमिननि, गैया जोंहा गोदोमिनगिरि, जायनि थाखाय दिनैबो जों बुङोल' मोन आरो नो। जारिमिन गिबि मोनसे खांसोर हारिनि बियो जानानैल' थायो आद्रा लिरजानाय जारिमिन। बे गोजोन्थों, बे गिबि खन।